有人， 피타. 自行车， Hello लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनाय जाबाय आंनि भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबा जाबाय गाइसमोन थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट बानायनोसै लेट्स गो 빵! 할래요 더 그러 할래요 씨 그렇다 할래요 그때 이제 토토 이거 왜 이게 샤브즈 뭐도 이또 풀리면 미션 이제 문이 동 팅키야 잘 모르는 거는 어머고 대간 그런 거 라니 어머고 원래 라니 오마는 일레니 자누아리 황금 자누아리 여기 마시러 뭐 있지 마시러 뭐 있니 मानसि नुदों जानाया गाबनायानो सोर संखांनायखाय एरफ्ला फैलायबाय
दाउदैजों खानसिया आलुबो होलागोन नि आलु दोनबावदोसो मोनबाय दै दा खानसिया एवलायबाय खानसिया आलु दाउदै आलु बिबारा मोनबाय ओमफ्राय दा साना जानोसै एबार नै सानाया दाउदैखौ सुनानै लाखाबाय होसिगोन खानसिया आलु दाउदै लोगोफ्रा खोन्थाहरदो सोर सोर बिदि जायो नै ओंखाम एवबाय थाब थाब देर नोंबो खाफालाव नांलालायदों जानाया हेल' लोगोफोर आङो दा नानि लायनो नागिरदों स्कुलाव दुइथायावसो गगोन आरोना साइकेलजों लायनोसै ओइनो जोंहा अमा आदार होनाया दाबो जायाखै आइखौ दुइथा सरकारनाव मोनदों मालाय दाबो जायाखै दासो मोनलांगासिनो दासो इस्लामा मोनदों दा मोनफैनानै मोसागासिनो गासैखौबो लेक
लेयाखै मोनसे लेयाखै माखौ लायाखै? मोननै लायाखै बड' लायाखै लाबोजोब्बाय लामा ससेयावनो मा लाबोनो गोदैमोन जाननायल'थार माथो दानिसो माबा जाबोबाय सिथों ना मा होनो होलाय एखौ मा जालायखो ओमफ्राय मा चक्लेट बियो इखौलाय मा खालामदोंलै नायलाय गाज्रि जाबा गरम बोथोराव लानांगौ दोन बिथिं दोन नै लोगोफोर जोंफोरनाव फैसा दुइ नाम्बारसिम 200 50 टाका 40 मोननो गोजान गाइस दा ओंखाम जानो थांनोसै जोङो ओंखाम जानोसै नै दहायनियानो माबाजों मुदुफुल बिबारजों आलु ओंखाम एवनायखौसो जाबाय आं दिनै ओंख्रियाबो फुंनिसो जेबो गैया लाब्रा मा ओंख्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो गाइसमोन मुला थास' फुलकबि लाब्रा ओंखाम एवनो लांबाय दा नाव गोथाव जेनेबा गोथाव जाखायो आं एवनाया जाबाय जाबाय गाव एवनाय आं एवनाया जाबाय जाबाय नामा होनदों लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब बानायना हो ओंख्रि नागिरबोबावदों ओंख्रियानो गैला ओमफ्राय जाबाय थास'नाया गोथाव जागोन जायाखै जायाखै जायखायसो लाबावनो जादों बरिया स्लिम जाजोबबाय नालाय जाखांनाय जाबाय गासिबो नै जाखांसै गैला बारा दैखौ थानायबा एसे गोथाव जाबावोमोन लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जाखांबायना दोनथ'नोसै लोगो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब बानायना हरदो जाखोन्दा माबाजों हरो नामा बाय बाय लोगोफोर